बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव रादाब रायजोनि बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब बे खेबनिफ्राय बेकार लाइमोनफोरा गाव-गावनि आथिङाव गसंनो हासिगोन नंगौ जाय बेकार लाइमोनफोरा बेफार फालांगि खालामनो सानदों नाथाय रांखान्थियारि जेंनानि थाखाय खालामनो हायाखै बैसोर लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेफार फालांगि खालामनो गोसो गुदुं लाइमोनफोरनो सरकारा होगोन 2 लाख रांनिफ्राय लानानै 5 लाख रां नंगौ रायजो सरकारा बेफार फालांगि खालामनो थाखाय होगोन 2 लाखनिफ्राय 5 लाख रां जुदि नोंथाङा फालांगि खालामनो सानदों अब्ला थाबैनो आरज गथायदो आरज गथायनो थाखाय नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै थाबैनो आरज गथायदो आरो बे सनानि खाबुखौ लादो फालांगि खालामनो थाखाय बे रांखौ साबसिडियाव होगोन सरकारा आरज गथायनो थाखाय थाबैनो cmaa.assam.gov.in पर्टेलाव लगइन खालामदो नोंथाङा मा फालांगि खालामनो सानदों बेनि सायाव थिरांथा लानानैसो बेनि आरजखौ गथायनो हागोन आरो नोंथांनि एजुकेशनेल क्वालिफिकेशनजों लोगोसे गोनांथार फोरमानलाइफोरखौ आपल'ड खालामनांगोन नोंथाङा आरजलाइखौ न'आव थानानैनो मबाइलनि गेजेरजों अनलाइन खालामनो हागोन एबा नोंथांनि साखाथियाव थानाय साइबार गलाफोरावबो थांनानै मावफुंहैनो हागोन बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव रादाब रायजोनि बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब बे खेबनिफ्राय बेकार लाइमोनफोरा गाव-गावनि आथिङाव गसंनो हासिगोन नंगौ जाय बेकार लाइमोनफोरा बेफार फालांगि खालामनो सानदों नाथाय रांखान्थियारि जेंनानि थाखाय खालामनो हायाखै बैसोर लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेफार फालांगि खालामनो गोसो गुदुं लाइमोनफोरनो सरकारा होगोन 2 लाख रांनिफ्राय लानानै 5 लाख रां नंगौ रायजो सरकारा बेफार फालांगि खालामनो थाखाय होगोन 2 लाखनिफ्राय 5 लाख रां जुदि नोंथाङा फालांगि खालामनो सानदों अब्ला थाबैनो आरज गथायदो आरज गथायनो थाखाय नोंथांनि आखायाव माखासे सानल' दंसै थाबैनो आरज गथायदो आरो बे सनानि खाबुखौ लादो फालांगि खालामनो थाखाय बे रांखौ साबसिडियाव होगोन सरकारा आरज गथायनो थाखाय थाबैनो cmaa.assam.gov.in पर्टेलाव लगइन खालामदो नोंथाङा मा फालांगि खालामनो सानदों बेनि सायाव थिरांथा लानानैसो बेनि आरजखौ गथायनो हागोन आरो नोंथांनि एजुकेशनेल क्वालिफिकेशनजों लोगोसे गोनांथार फोरमानलाइफोरखौ आपल'ड खालामनांगोन नोंथाङा आरजलाइखौ न'आव थानानैनो मबाइलनि गेजेरजों अनलाइन खालामनो हागोन एबा नोंथांनि साखाथियाव थानाय साइबार गलाफोरावबो थांनानै मावफुंहैनो हागोन